खुलुमबाय आं निजोम बसुमतारी एनबेक्रेसन चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोननि थाखायनो बानायजाखानाय। भिडिअखौ स्किप खालामाबालानो फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायलां जाहाथे मोजाङै बुजिनो हानाय बायदि। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जोङो स्टार्ट खालामदिनि। लोगोफोर एनबेक्रेसन चेनेलनि गेजेरजों जोङो अनलाइन टेलेन्ट शो प्रग्राम जों लानाय जादोंमोन। दिनै जों बिनि रिजाल्टखौ जोङो होसिगोन। बे प्रग्रामनिनो अर्गानाइजार मानगोनां फिनुस नार्जारी बिथांनिफ्राय जोङो मिथिनो मोनगोन। खुलुमबाय लोगोफोर आरो गेदेर नोंथांमोन। आङो मोनसे फोसावनो आखायाव लादों। दाखालिसो जोंनि नैबे चेनेलनि गेजेरजों जे अनलाइन टेलेन्ट शो प्रग्रामखौ खालामदोंमोन। बियो 9 मार्च 2020 मोनाबिलिनिफ्राय 12 मार्च 2020 मोनाबिलिसिमाव जे अनलाइन सं लिरिक राइटिं कम्पिटिशन प्रग्राम खालामदोंमोन। बे प्रग्रामाव गोबाङानो पारफर्म खालामदोंमोन। बिसोरनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन ओंथि गोनांसिन जाय बिथांमोना लिरनो हादों बिथांमोननो बेयाव देरहानो हानाय सानै बादायारिफोरनि मुङा सेथि बान्थाखौ मोननो हादों मिस मेरिटा समफ्रामारि, गामि अन्थाइबारि, डिस्ट्रिक्ट चिरां बिटिआर। आरो नैथि बान्थाखौ मोननो हादों मिस्टार रिजेन मोसाहारि, गामि 1 नं सामुदैसा, डिस्ट्रिक्ट चिरां बिटिआर। बेनिखायनो बे प्रग्रामाव बाहागो लानानै देरहानो हानाय बिथांमोनखौ जोबोरै हामबाय होनानै आरोबाव कंग्रेचुलेसन जासिहरबाय। आरो बेबायदिनो जानो गोनां नेक्स्ट गुबुन गुबुन प्रग्रामफोराव गोबां सेंग्रा सिख्ला एबा उन्दै गथ' बाहागो लागोनखौ मिजिंथिनानै आंनि दिनैनि फोसावनायखौ एसेयावनो दोननाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ।